आङो रसमनि दखानाव दंमोन लोंदोंमोन इनो ओमफ्राय इखो नोंसोर बाहाना खालामगोन नामा? बाहाना नङा माने इफोरो माने भिडिअ खालामनो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंनिनो आंगो बर'नि फिसा सासे हिन्जावा मोना गुना हर गेजेर मानि लोंनानै हाग्राबारियाव गोग्लैनायखौ जों नुनो मोन्दों बा गोग्लैनानै थाफ्लानायखौ जों नुनो मोन्दों। फारसेथिं गुबुन हौवाफोरजों थाफानानै गोबां गाज्रि खालामनायनि चान्स लादोंमोन जानो हागौ। दा नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नायलांदो, लोगोसे खोनासंलांदो। लोगोसे पद्मनि आब'आ दिनै हिन्जावसाफोरनि फारसे आरो जों साफ्रोम रायजो राजाफोरनि फारसे मा मा बाथ्रा बुंखो बेफोर गासै भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायनानै लादो। आङो रसमनि दखानाव दंमोन लोंदोंमोन इनो ओमफ्राय इखो नोंसोर बाहाना खालामगोन नामा? बाहाना नङा माने इफोरो माने भिडिअ खालामनो मोबाइल मोबाइल টাচ নকৰিবি গেলা মেৰা কৈছো ডন্ট টাচ মোবাইল ওকে মানে এইটো ভাল ভাবন নহয় না এইটো নিচাটো নহয় नोंसोर मा बर'जों बर' ओमफ्राय हा बर' হইলাই बर'थ' बर' र' इयो सोर ला इयो सोर आं गालानि सोर जा नोंखौ सिनायखायो आं रसमनि दखान दङ मा जादों नोंसोर মই ঘৰত লৈ যাবছে ঘৰত साबि নাই गारि मा जादों नोंसोर ओमफ्राय एख' जायाखै इसोर इयो आंनि लोगो इयाव गोलैना थायो नोंसोर गोलैयाखैमोन आं रागा जोंदो मादो इयो इदि मा मोनसे नोंसोरनो जुदि जाना तीबा बोरैबा अपमान दे ओमफ्राय नोंसोर भिडिअ खालामदो खालामबाय जोंनाव भाइरेल खालामगोन ना दा भाइरेल खालाम अरजे बर'खौ बदनाम खालामगोन खालामा जों नायदोसो आं लोंदो आं फेदो ओमफ्राय नों मायाव फैदोंमोन आं इयावनो फैदो बाथौ फुजायाव फैदो नों आयो सोरदो फैदोंमोन दा आयो आं हारसिं इयो रसमनि दखाननिफ्राय आं इसोर फैदो ओमफ्राय इसोर लोगो बबेनिले लोगो हौवा मानसिया बोरै लोगो जानाय लोगो हौवा मानसिया बोरै लोगो जानो बर' हौवा मानसिया लोगो जायालै মই মানে মই রসমনি বাইদেউ बर' हौवा मानसिया কিয় লৈ আহিল আপুনি জাপানৰ আপুনি কিয় লৈছে आं फेदो नालाय आं इयो आंखो माबा मोनसे नों दा बहा थागोन दा आं न'आव थांगोन न'आव माने न'आव बबेयाव उदालगुरि न'आव थांगोन मिथिखायोना এই যে রসমিন লান্থা खमसे खमथ' आरो दाख्लै थांनाङा दाख्लै आङो आंनाव गारियाव फै आरो फै बि थांफानाङा आरो फै बेयाव दावराव खालामनाङा आङो लोंदोलै आं सेरेब लोंदो फेदोलै नों गाखो नोङो आरो बे जाथाय जि जाथाया आंनि खाथियाव रिपर्ट जादों आं बे जाथायखौ आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों खोन्थानांगौ होननानै आं दिनै लाबोदों। सासे गथ'सा हिन्जावसा जाय 19 बोसोर बावैसो जादों 19 बोसोर जानाय लगे लगे बिमा बिफानि अयथासार न'आव थानो हाया गथ'आ हाबा हरनांगौ हौवाखौबो गावसोरनो सिलेक्ट खालामनानै दोनखानाय आवगोलनिफ्रायनो बबे जायगानि सोर बेखौ अबभियासलि कन्फिडेन्शियेल जिहेतु बेखौ आङो खोन्थानो हानाय नङा आरो खोन्थानायनि नियमबो गैया नाथाय बे केसआ रिपर्ट जादों हिसाबै आं मिथिदों बा आंनि खाथि खाला सोरबाफोर थानाया मिथिदों बेबायदि केसेस जागासिनो दं जानो हागौ गुबुन गुबुन ओनसोलाव जेखौ गथ'फ्रा गिनानै माब्लाबानि समाव बा देयर कुड बी मेनी रिजन्स बा सार्कामस्टेन्सेस जायनि थाखाय गथ'आ बुंथिनानै लानो हायाखै खस्थ'आव दं जानो हागौ दा बेयो जाहैबाय जबरदस्ति हाबा होनाय केस ओरैबायदि अयथासार बे गथ'आ साननैनि थाखाय मिसिं जानानै थानांदों अबभियासलि बे मिसिं केसखौबो जोंनो डिल खालामदों ओमफ्राय दिनै मोजां परिबेसाव जोङो लाबोफिननो नाजाबाय जथेस्थ' नाजानायनि गेजेराव जोङो लाबोबायबो दिनै नाथाय ओरैबायदि फोर्स खालामगासिनो दं आरो फोर्स खालामगासिनो दं जे बे आंनि थाखायथ' सोमोनांथाव जे जोंनि बर' समाजावबो बेबायदि जागासिनो दङ बे गथ'आ मोनसे सिमां लानानै आवगायदों
मोनसे सिमां सुजुगासिनो दङ जे इयुनाव माबा मोनसे मोजां मानसि जानांगौ गावनि आथिङाव गसंनानै गावनि थाखाय खामायनांगौ बे जुदि मोजां परिबेसाव दिनै फरायनानै मानसि गिदिर जायोब्ला इयुनावथ' भबिष्यताव बिमा बिफाखौ बे गथ'आनो नायफिनगोन दिनै बांसिनानो माथो हिनजावफ्रा हाबा जाबाबो बिमा बिफाखौ नाहरफिनो आं आंनि एग्जाम्पलखौबो लायो आंबो नाहरफिनो आंनि बिमा बिफाखौ इसोरनि अननायाव खाथियाव हाबा जादोंखायसो दा बेबायदि मोनसे समाजखौ गुबुंले खालामनो थाखाय जुदि बिदि पेरेन्टसा गथ' खांबाय होननानै दायित्वआनो जोब्बाय बे नङा मोजां फरायनायनि जुदि सुबिदा मोनदोंब्ला जों बेखौ मानो मोजाङै सुबिदा होनो हायाखै बा मानो गुबुंले खालामनो नागिरदों बा मानो बिनि सिमांखौ फेलें खालामनो नागिरदों दा बे आंनि थाखाय बा आंनि खाथि खाला जाय दङ समाजनि थाखाय बहुत मोनसे लाजिनांथाव बेबायदि जाथाया जाहाथे दाजाथों आरो जुदि जागासिनो दङबा गथ'फ्रा जाहाथे खोन्थानानै लाथों रिपर्ट खालामथों बिमा बिफा आं रिलेटिभ्सफोरनि फोर्स खालामनायखौसो खोनायोमोन बिमा बिफायाबो जे बेबायदि फोर्स खालामो आंनि बे केसाव आङो सोमोनांदों दिनै हायाखै मानो होनबा जोङो एकदम जोबोद मोजाङै नांथाबनानै बे केसखौ जोङो डिल खालामगासिनो दङ दिनै हानायबो नङा आं हाहोनायबो नङा बे बिमा बिफाखौ बेबायदि हाबा होनो बे गथ'आ सिमां सुजुदों आं जथेस्थ' हेफाजाब होगोन बा आंनि खाथि खाला जाय बिथांमोना दङ जथेस्थ' हेफाजाब होगोन आरो जोङो सोरबा जुदि सिमां सुजुदोंबा जोङो थुलुंगा होनो हानांगोन जोङो आवगायनायाव हेफाजाब होनो हानांगोन मोजाङै मानसि जाहैथों जोंहा ओरैनो बहुद खमखा जोङो सोरबा जुदि गथ'फ्रा मोजां परिबेसाव देरनानै जुदि मानसि गिदिर जाहैयोबा बे जोंनि समाजनि थाखाय मोनसे गोग्गाथावनि बाथ्रा जोङो मानो हाया दा ओंखायनो जुदि बेबायदि पेरेन्टसफोर दङबा जाय बिमा बिफाया बेबायदि जबरदस्ति हाबा होनो बा अयथासार खालामोब्ला बेफोरखौ एकदम बन्द खालामथों आरो गथ'साफ्राबो बेबायदि जुदि माबा थासारियाव दङब्ला बे गथ'फ्राबो खोन्थानानै लाथों सिरि दाथाथों सोरनोबा खोन्थाथों रिपर्ट खालामथों समाजाव बहुत मानसि दं जाय हेफाजाब होयो जोङो बयबो गावजों गाव सापर्ट खालामलायनांगौ बयबो गथ'फ्रा आवगायलायथों आं बेखौनो गथ'फोरनि मोजां भबिष्यतनि थाखाय आङो प्रे खालामो थैंक यू अब्ला मानव गेदेर रायजोफोर नोंथांमोना दिनैहाय मोननै भिडिअ क्लिप्सनि गेजेरजों मा बुजिनो मोनखो बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब